खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। दिसपुरनि थांखि आबाद बिफाननि सा 350 मावफारियाफ्रा साख्रि गोमागोन। मणिपुराव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। सिलचराव 105 कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे 3 हमजादों। 23 मेनिफ्राय लान्थ्रियै 4 सान सोरखारि मावख'आ बन्द थागोन। बाक्सा जिल्लानि हरुगातिनि गौतम दासआ थांनाय सानथामनिफ्रायनो गोमानानै दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सोरखारि मावफारियाफोरनि बजाखौ सहायनो हायै रायजो सोरखारा मावफारियाफोरनि बजाखौ बोखारनो दिसपुराव थांखि लादों। लकसभा बिसायख'थिनि नटिफिकेशना जोबनायनि उनावनो बे थांखिया गोहोम गोग्लैगोन। दिसपुरनि थांखियाव आबाद बिफाननि सा 350 मावफारियाफ्रा साख्रि खोमानांगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम हादरसा आबाद दिहुनथाय मार्केटिं बर्डखौ सिफायनो थांखि लाबाय दिसपुर सोरखारा। बे बर्डखौ सिफायनायनि उनाव बे बिफानाव थिसनथाय मोननाय सा 350 मावफारियाफ्रा गोसो गैयाब्लाबो आजिरा लानांगोन। मख'नो गोनांदि रायजोनि आबादारिफोरनि फसलखौ मोजां बेसेन होनाय आरो सामलायनायनि थाखाय आसाम हादरसा आबाद दिहुनथाय मार्केटिं बर्डखौ दानाय जादोंमोन। नाथाय गोलाव सम सिबिथाय होनायनि उनाव रायजो सोरखारा आसाम हादरसा आबाद दिहुनथाय मार्केटिं बर्डखौ बन्द खालामनो थिरांथा लाबाय। रिपर्ट बायदिब्ला बे बर्डआव सिगांनि 700 सा मावफारियाफोरनि सोलाय सा 58 मावफारियाफोराल' थासिगोन। बेनिनो सा 350 मावफारियाफोरखौ सोरखारा गोसो जाना आजिरा लाहोगोन। बेनि बागै आबाद बिफाननि मन्थ्रि अथुल बराया फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम हादरसा आबाद दिहुनथाय मार्केटिं बर्डआ गोलाव समनिफ्रायनो जेबो रोखोमनि मुलाम्फा होनो हायाखै आरो हादराव GST लाबोनायनि उनाव बे बर्डआ जेबो खामानि गैयै जाबाय। बेनिखायनो सिफायनो थांखि लानाय जादों। नाथाय सोरखारनि बे थांखिखौ मावफारियाफोरा माबायदि आजावना लायो बेयो नोजोरथावना जागोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां आसाम सोरखारा आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्परेसननि सा 100निबो बांसिन मावफारियाफोरखौ गोसो गैयाब्लाबो आजिरा लाहोदोंमोन। नसुं रायजो मणिपुराव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। आसाम राइफलआ बोखांदों गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियारफोरखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला हिंसा आरो आयेन आब्रुथि गैयै थासारियाव गोदोनानै थानाय मणिपुरनि सरासनपुर जिल्लानि हाजारी ओनसोलाव मणिपुर पुलिस आरो आसाम राइफलनि टीमआ जथाय अपारेशन खालामदोंमोन। बे जथाय अपारेशनाव रैखाथि बिफाना गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियारखौ बोखांनो हायो। बबेखानि बोखांनो हानाय हाथियारफोरनि गेजेराव माखासेया गुबुन हादराव बानायनाय आरो माखासेया कान्ट्रि मेड एबा जोंनि हादरावनो बानायनाय होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय बे आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे लोब्बा थानाय उदखारिफोरनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। सिलचराव कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे 3 ड्राग्स स्मागलारखौ हमनो हादों। सनिबारखालि हराव काछार जिल्लानि सिलचर खोंगोर आताल बस्ती बाइपासनिफ्राय जब्द खालामनो हादों कौटि रांनि हेर'इन। मिथिनो हानाय बायदिब्ला मिजोरामनिफ्राय गोबांथार बिबांनि ड्राग्स स्मागलिं खालामनायनि बागै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो काछार पुलिसआ सिग्रोमनानै मोन 6 साबोननि बाक्सु आरो मोन 9 गेदेर पेकेटआव हेर'इन बोखांदों। मोन 60 साबोननि बाक्सुआव गासै 1.547 केजि आरो गेदेर मोनब्रै पेकेटआव 8.786 केजि हेर'इनखौ रैखाथि बिफाना जब्द खालामदों। बबेखानि सिलचराव जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 105 कौटि रां जागोन होननानै पुलिस बिफाना मिथिहोदों। रिपर्ट बायदिब्ला गंसे खब्रै साखानि गारियाव प्राइभेट चेम्बार बानायनानै स्रोदै लाबोखोमादोंमोन कौटि रांनि हेर'इनखौ। हेर'इन स्मागलिं खालामनायनि अजदाव रैखाथि बिफाना मिजोरामनि 3 सुबुंखौबो हमनो हादों। हमजानाय 3 स्मागलारखौ लाल्लान जावा 31 बोसोर, मालासाव मेंगी 36 बोसोर, दानियाल सि लालसांमा 32 बोसोर होननानै सिनायथि होदों।
कासार पुलिसनि बे जाफुंसार अपारेशनखौ ससियेल मिडियायाव पोस्ट होनानै साबायखर होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रायजोनि लाख लाख सोरखारि मावफारिया एबा साख्रिआवलाफोरनि थाखाय गाहाम खौरां। रायजो सोरखारनि मावफारियाफोरा लान्थ्रियै सानब्रै बन्द मोनगोन। मानोना 23 मेनिफ्राय 26 मेसिम लान्थ्रियै रायजोनि गासैबो सोरखारि मावख'फ्रा बन्द थागोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 23 मे खालि बुद्ध पूर्णिमा। बे सानखौ लोब्बा लानानै रायजोनि सोरखारि मावख'फ्रा बन्द थागोन। 24 मे खालि माधबदेवनि जोनोम जयन्तीखौबो लोब्बा लानानै बन्द थागोन रायजोनि गासैबो सोरखारि मावख'। 25 मे खालि सोलिफु मे दाननि 4थि सनिबार। बै सानखालिबो सोरखारि मावख'फ्रा बन्द थागोन। आरो 26 मे खालि रबिबार। 26 मे खालि रबिबार जानायलाय रायजोनि गासैबो सोरखारि मावख'फ्रानो बन्द थागोन। बाक्सा जिल्लानि हरुगाथिनि गौतम दासआ थांनाय सानथामनिफ्रायनो गोमानानै दङ। खामानि मावनो थाखाय 3 दान सिगां हायद्राबादसिम थांदोंमोन गौतम दासआ। 3 दान खामानि मावनानै हायद्राबादनिफ्राय बाक्सानि हरुगाथिनि गावनि न'सिम फैफिननाय समावनो रेलाव जानाय मोनसे गिख्रंथाव जाथायनि साखि जानानै मालदा रेलवे स्टेशनाव ओंखारनानै थाथ'दोंमोन होननानै बिदानो फननि गेजेरजों खिन्थाहरदोंमोन। 15 मेनि फुंबिलि 4 बाजियाव गौतम दासआ सासे सुबुङा गुबुन सासेखौ सुरिजों गाग्लोबनाय जाथायखौ गावनि मेगनजों नुनानै सोमोनांदों आरो आंखौ लांफैदो, आं मालदा स्टेशनाव ओंखारनानै थालांबाय, आं गिदों होननानै बिदानो खोन्थाहरदोंमोन। बेनि उनावनो फना अफ जादोंमोन, जायनि जाहोनाव नखरनि गेजेराव हालाय हाफाय जानांदों। नखरनि सुबुंफ्रा बे जाथायनि बागै सालबारि थानायाव गसर थिसनदोंमोनब्लाबो जेबो हेफाजाब मोनैनि अजद दिखांदों नखरा। मख'नो गोनांदि रांखान्थि बिथिङाव लोरबां गौतम दासआ लुफुंनो हायै आद्रा जानानै थानाय न'खौ आबुङै लुफुंनो थाखाय बिमानो खोथा होनानै थांदोंमोन हायद्राबादाव खामानि मावनो। फिसाज्लानि गोमानाय खौराङाव सोमोनांनाय बिमाया गाबै गाबै आसाम सोरखार आरो आसाम पुलिसखौ फिसाज्लाखौ नागिरनानै होनो खावलायदों। सनिबारखालि नखरजों लोगोसे हरुगाथि गामिनि माखासे लाइमोनफोरा मालदा फारसे रावना होदों। सोरबाफोर गौतम दासनि खौरां मोनोब्ला जायगानि पुलिस आरो 9957456875 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।